नोंखौ बायदिसिना बुंगासिनो बुंनो होयो रेन्डिया बैथादिया साला बेंगलराव फैफानानै बिराद माबा जागासिनो दं बियो नोंखौ बायदिसिना बुंगासिनो हेमायानो राजेश बुंनो हो नै हेमा बायदिखौ थैनोबो गिजा आं नैसो हेमायासो मिथिबाय जोंनि माबायाव रुमाव फैफानानै जोंनि रुमाव सप्तासे बायदि थादों आरो ना सप्तासे थानानै सोरबा लकेलनो सोरबा कानाडा एकदम बेफोरजों नाम्बार लायै लायै सोरनावबा बहाय मोनो नाम्बारखौ मिथिया आरो ना ओमफ्राय बारायाव थाङोमोन इयो 500,000सेयावनो फानहैलाबायोमोन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमोन हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन बियो बाइकजों दोनबोलाय लांलाय खालामलायोमोन इखो डेन्जार गाज्रि हेमाया सोर सोरनि लोगो सोर सोरनियाव नाम्बार दङ सोंहरबानो जाबाय नंखाय सानदोंबा ओइ मादारचोद नों बेसे लायो माने मा होनाय जादों बेलाय गुन्दा दानो लाजिया नामा जों फानग्रा बायदि नुयो नामा बङाइगावनि रेन्डि बङाइगाव फिसासा रुम दङना 3,000 नाराया